हेलो एवरीवन फिन खेबसे रायजोफोर चेनेलाव फैफिनबावनाय जाबाय। तो आङो सम मोनथाराखै, बिराद बिजि जानांबाय आङो, उपाय गैया। तो भिडिअ लाबोनो हागोन हाया टाइमखौनो मोना, बेबायदि जानानै दङ। एसे बेस्थ'। तो उननि भिडिअ खोन्थालांगोन आङो मानो बेस्थ' जाखो। तो थेवबो आङो नाजागोन आरोना भिडिअखौ होलांबाय थानो, बेबायदिनो आपडेट्सफोरा फैबाय थागोन चेनेलावहाय। गोलाव दिननिफ्राय आङो बेबायदि आपडेट्सफोर होबोबाय थादों। तो बेखायनो थाबैनो आङो दोनथ'नो सानाखै आरोना। तो जियानो हक, बिदिब्ला जागायलांदिनि जोङो दिनैनि जितु आपडेट्स बेयो एसे आलादा रोखोमनि जागोन आरोना। तो मोनसे भिडिअ भाइरेल जाबाय थानाय जोङो नुनो मोनदों। दा बियो पश्चिम बंग ओरैहाय जादों जाहैदोंना, मोनथिखाबाय जानांगौ निस्सय बयबो। तो जोङो बेवहाय बेबायदिनो मोनसे चार्च बा जोङो बेबायदि गिर्जा जायफोरा बेबायदिनो ख्रिस्टियानफोर ना, तो बिसोर बे चार्चआवहाय हाबो। दा जोंनियाव धोरोमफोरा बेबायदिनो गोबांथार दंलाबायो ना, बेबायदि बयहाबो गावबागाव मोनथायफोर दङ आरो बयहाबो राइट्स दङ। दा बयहाबो अधिकार दङ ना। दा जियानो हक, जोङो धोरोमनि बेलायाव बेबायदि सावरायनो सानाखै। दा जोङो नुनो मोनदों बेबायदि मोनसे भाइरेल भिडिअ जोङो गोसारनाय नुनो मोनदों। दा मानि थाखाय बेबायदि जिथुनाखि क्रुस थायोना, गिर्जायावहाय क्रुस थायो, बे क्रुसखौहाय बेबायदि जोङो सिफायनाय नुनो मोनदों। जोङो जेरैबायदि डन बक्स स्कुलफोरावबो बेबायदिनो जोङो गिदिर गिदिर क्रुस बेबायदि गिर्जाफोर जोङो नुयोना। दा जोङो बेवहाय बेबायदि मोनसे भिडिअस नुनो मोनबाय ओरै पश्चिम बंग साइडआव, बे क्रुसखौ, गिर्जानि क्रुसखौ माने बेबायदि बोफायनाय आरोना। दा जोङो बिनि सायावहाय जेबो बुंनो हाया। तो आरो जोंहा बुंनो गोनांबो गैयाना। तो जोङो नुनो मोनदों जास्ट माने बेबायदि सिफायनाय आरोना। दा मानि थाखाय सिफायखो बेखौ मिथिला, निस्सय सिफायग्राफ्रासो मिथिगौ आरोना। आं एसे भिडिअ क्लिप्सखौ होनानै होलांगोन। तो नायलांनो हागोन नोंथांमोनाहाय, आरो मतामतखौ एसे कमेन्ट बक्सआव खिन्थाहरनो हागोन आरोना। तो मानि थाखाय बेबायदि सिफायखो। दा जियानो हक, रायजोफोर आपडेट्सखौ आङो होलांबाय थागोन, बेबायदिनो फैबाय थागोन आपडेट्सआहाय। आङो एसे साननैसो माने बिजि, बिराद उपाय गैया माने। तो थेवबो आं बिनि गेजेरजोंबाबो होलांगोन, आरो आङो मानि थाखाय एसे बिजि जादों तो नोंथांमोननो नेक्स्ट भिडिअआव आङो लाबोगोन आरोना। तो बिदिब्ला आङो एसे भिडिअ क्लिप्सखौ होलांदिनि।